बाक्सानि मसलपुराव उन्दै बैसोआव जुलि जानानै भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय दिनै देहा आरो सुबुरुन होनाय मोनसे सावराय जथुम्माखौ खुंफुंनाय जायो। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय मिरुआव बाक्सा जिल्ला खुंथायनि बानजायनाय आरो बाक्सा जिल्ला सावस्रि बिफानजों लोगोसे समाज अनसाय बिफाननि मददजों उन्दै बैसोआव जुलि जानानै भुगिनांनायखौ लानानै सांग्रांथि मेलखौ खुङो। बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्लानि बेंगिरि मासान्दा मेगादालिन पार्टिना बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्रा बुंथियो। जिल्ला बेंगिरिया बुंदों, दुलाराय आसामावनो उन्दै बैसोआव जुलि जानायनि हेंथायै सांग्रांथि खालामगासिनो। बे नोजोरजों बाक्सा जिल्ला खुंथायाबो उन्दै बैसोआव जुलि जानायखौ गैया खालामनो सांग्रांथि हाबाफारि लानाय जादों होननानै बुङो। গোটেই অসমত বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে এখন awareness campaign চলি আছে আৰু আমাৰ ফালৰ পৰাও জিলা প্ৰশাসনৰ ফালৰ পৰাও আমি বিচাৰিছোঁ যে যিমানখিনি আমাৰ বাল্য বিবাহৰ ভিক্টিমছসকলে আছে তেখেতসকলক আমাৰ ফালৰ পৰা আমি কি সঁহাৰি দিব পাৰিম আৰু সেইকাৰণে আজি আমি তেখেতসকলক ইয়াত সকলোকে মাতি আমি ইয়াত মেডিকেল কেম্প, কাউন্সেলিং কেম্প, সাইকোলজিকেল কাউন্সেলিং কেম্প আৰু আমাৰ খাদ্য পদাৰ্থ বিতৰণ আৰু এখন 24/7 কল চেণ্টাৰ মুকলি কৰা আৰু আমি আপুনি চাইছে বোলে আগত আমি 3খন কেম্পছো বহাইছোঁ আমাৰ LDMৰ ফালৰ পৰা, ASRLMৰ ফালৰ পৰা আৰু স্কিল ডেভেলপমেণ্ট মিছনৰ ফালৰ পৰা, যাতে আমি যিমান আমাৰ মহিলাসকল আছে যিসকলে চাইল্ড মেৰেজৰ মানে বিভিন্ন নানান ধৰণৰ কাৰণে যিসকলে চাইল্ড মেৰেজৰ এফেক্টেড হৈছে তেখেতসকলক আমি কেনেকা আৰ্থিক সবলীকৰণ আৰু মানে ভাল এখন হেল্থৰ প্ৰভিজন আমি দিব পাৰোঁ সেইখিনি আমি আজি কৰিবলৈ এইটো উদ্দেশ্যটো লৈ আমি আজিৰ প্ৰগ্ৰামটো আয়োজন কৰিছোঁ। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।